नै लोगो मोनहानाव ओंखाम गोरलै जानो फैदों जोंहा दिनै। बे मा ओंखाम? ओंखाम नामा बे? ओंखाम ओं। फाननो लाबोनाय मानाय नामा? ओइ नाङा। मालाय अमानो रुनांगौ बानाय। नै लोगो मोनहानाव ओंखाम गोरलै जानो फैदों जों लोगोफोर। मा संदों? मा बियो? बेना मुरिखन्दा। ए वाव बरिया। आरो बियो दाउ आलु। दिनै ओंखाम गोरलै आरो ना लोगोफोर। ओमफ्राय सिख्लाफोरखौ ओंखाम जानो लेंनायखाय फैबाय आरो गामियावनो। ओमफ्राय बिथिंजाय मा बियो? मैथाना। आयु जि गोथाव नुखादों, जि गोथाव मोदोमखादों। ए नै मालाय आरो नै माबा दंबावोसो माथो, सालाद। नै गाजर थाइबें सालाद बरिया। बबेनिफ्राय लाबोनाय बे दखानावा? कार्बि आलंनि। एफा गोजान मोजांबो खिन्थाया। कार्पिटियानि। ए कार्बि आलंनि खालामदों। ए मा खालामगोन एफा बुरजा फान्थावखौ? अमानो। ए देरसिनाथ' बे 60 केजि जाखायो। आयौ 10 केजि जाजागोन माथो बियो। बेलाय जहां जहां जालायदों नै। ओंखाम मोनखांबावबायसो। बोरैबा मोनदों एम्फौ सुनायबावसो। ओंखाम एरखावबाय बेखौ आयं। ओंखाम गोरलै जानो फैदों नै आयं मोनहानाव गामियावनो। नैबे आयं मोनहानाव। ओं मालाय बाथोनाव। ओमफ्राय बे मैथा ना, दाउ आलु, ना बाथोन, ओमफ्राय दालि, सालाद, गाजर, ओंख्रि। बेहा जाग्रोबाय थांसैनो न'आव। ओमफ्राय जोंहा दा 10 थानानै जासिगोन। फैदो ओइलाय मालाय खनसे जाना थांसिगोन नोंसोर। आयौ नेनो हासिगौमोनानो। नोंसोर बेयाव मा खालामदों आयं? औ बेखौनो नोंखौ डाइरेक्ट फैनो माबा फैदो होननानै मालाय खनसे एगजाम दं नालाय बेखौ जाहरग्रोसै। ओंखाम गोरलैनि। ओं ओं आखाइ सोलानायखौ लाना। लाखायाखै। डाइरेक्ट फैखानोसै बियो। आं रोंखादों। जि गोथाव मोदोमखाबाय। जानाया उनावथ' गैला। एकदम मोनजाफेरै जानायसो होनलायबावोहाय। 10थाथ'। माने उखैबाथाय उल्थासो जायो। गोथाव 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 ओंखाम गोरलैनि होनदो। गोथाव ना? गोरा जाबाथाय गोरा जाबायसै आरो। खुलिबाथाय गोरा जाना थांसिगोन। माखौ जायो होनदों? माबा जाख'नो हालाय लायो। ओमफ्राय बेसे देखानांगोन अमा बेदरखौ। नै बिथिं ओंखाम संगासिनो कुकाराव। ओमफ्राय सासे लोगोआ जाग्रोबाय आरो बेहा न'आव थांगोसिगोननो, ओंखायनो जाग्रोबाय। नैबे गाजर सालाद जि गोथाव मोनबाय। ओमफ्राय आब'जों बे मा बेलाय? बे माइब्रा बिदै। माइब्रा बिदै गाइखेर बायदि ओंखारखाबाय माथो नामा? बोरै दाङैलाय? 10था माइरं गोरलैनिसो दां। दे जाबाय था नोंहा। लामा गोजान ना नोंना? दालाय जानोसै। जोंहा लोगोफोर दंबावो आरो माखासे फैथ'वाखै। ओमफ्राय बे जाग्रोबाय आरो बेहा गाइखेर लोंगासिनो। नै जोंना लोगोआ दासो मोनफैदों सासे, टेक्सिजोंसो फैबावलायदोंसो मालाय। ओइ अरा अरा बोरिनिसो खोथिमोनानि दासो मोनफैदों। आयौ जि गोबाव नेबाय जोङो। जेबो नङा दे, लाया दे। नै गारिजोंसो दोनफैजादों, टेक्सि गारिजों। गोदोनि शिलंआवसो बिदि गारि नुयो। अ जाबाय जाबाय। जोंना लोगोआ दासो मोनफैदों। बियो जोंखौ दोनहैया बै फुथुनि थांगोन जोंखौ दोनहै बियो थांगोनसोन। दासो मोनफैदों। बे जाखांबावबायसो। फैदो फैदो फै। थान्दा जाबाय थान्दा। अर सायदो। अर सायदों नै लोगोफोर जोंहा। आयै गोलैफिनबायसो। नै बेहा जाखांबाय। बेसेबां बुरजा जानो हाखो? बेसेबां बुरजा जानो हाखोहाय? मागो मोनलायलायबाय अर सायनानै। इन्टारभिउ लाबाय जोङो। नैबे दासो दसे अर सायबाय नै गुसुखा। माखौ लाजिखो? मोखांखौ मानो खोबथेखो? ओरै नाहरदो। बेसेबां बुरजा जानो हाखो ओंखामखौ? लाला नै जोंहा लोगोफोर गाहायाव जानोसै आरो कार्पेटआवहाय। नै जि दावरावखा ओंखाम जाग्राफ्रा। नै मैथा ना। कार्पेटआवनो जानोसै आरो। दालिखौ एसेल' संखादोंदां माथो। गाबोन जानाय दालिया आग्लायबा। आंनो बिदै हर एसे। बिदै बिगा हरदो। नारें नारें गैया। मैथा थानानै नारें जाबावो नामा? लोगोफोर जोंहा दायो जाबाय थानोसै। मैथा ना नै नाखौ होथ'नांला र' आंनो मैथा बिगाखौल' हरदो। ओंखाम गोरलै लोगो मोनहा। मारै फानथारदोंमोनलै नामखौ बावबाय आं। जाबाय गासिबो जाजोब्बाय। लुखुना बोरैबा होनथारदों। जोङो ओंख्रिखौ थोरसियावनो लाजोब्बाय आरो लोगोफोर। आं ओंखामखौ जि गोथाव मोनखादों आङो बोरैबा आथा आथा। ओंखाम गोरलै नालाय लोगोफोर ओंखायनो गोथाव। जाला अमाखौ जालाहाय दाउखौ लाबोदो। मैथाजों नाजों जि गोथाव जाखादों। अमाया नै बेहायनो दंबावो नै बेहाय टिफिनाव। हरदो दायो। आं जग्रोबाय जाबाय जाबाय नांला। जों थोरसियावनो लानानै जाजोब्बाय आरो गासिबो। सालखौ नांला दां। है गाज्रि जागोन जाजोब गाज्रि जागोन। जाबाय जाबाय। गाहायाव जाजोब्बाय जों गासिबो। ओमफ्राय आयं मालिक।